BPF नि जितु MCLA नि संख्या बियो खमायलांगोन बियो रोखा सार्भेनिफ्राय दिनैनि रिपर्ट जे 25 निफ्राय 28 ता सिटआवहा बिराद मोजां मोनसे पजिशनाव दङ बेखौ नोजोर होयोब्ला UPPLआ मेजिक नाम्बार लानानै सरकार बानायगोन राजनीति इलेक्शननि सिगाङाव गोबां नंगौखौ नङै नङैखौ नंगौ बेबायदि बाथ्राफोरा ओंखारबाय थागोन गतिके जोंनि थांखि आरो नोजोर बे थांखि आरो नोजोरा जाय व्यक्तिफोरा लानानै रायजोनि खाथियाव थांगोन बे व्यक्तिफोरा साक्सेस जागोन आरो जाय व्यक्तिफोरा ओरैनो नंखाय बाथ्राफोरखौ बुंनानै रायजोफोरखौ थगायनो सेस्था खालामगोन बिथांमोना जेब्लाबो साक्सेस जानाय नङा आरो बिथांमोननि जितु सिमां बे सिमाङा मोगथां जानाय नङा दिनै नोंथांमोना नुबाय थादों जे जागायजेननायनिफ्राय 2005 सननिफ्राय 2010 सनाव BPFआ खमायदों 2015 सनाव BPFआ खमायदों 2020 सनाव दिनै BPFनि जितु संख्या बे संख्याया बारायाखै खमायलांबाय थादों गतिके नोंथांमोना बेहायनो हमनो हायो जे 2025 जाबाय एबार बे 2025 आवबो BPFनि जितु MCLA नि संख्या बियो खमायलांगोन बियो रोखा गतिके दिनै UPPLआ जौगाबोबाय थादों बारायबोबाय थादों बियो खमायनाय नङा दा बेखायनो रायजो राजाफोरनि अननाय रायजोफोरनि मोजां मोननाया बारायबोबाय थादों गतिके UPPLआ दिनै रायजो राजाफोरजों दङ मानिजाथाव शिव प्रमद बर'आ रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावदों अनलि बर'फोरनिल' नङा बे ओनसोलाव थानाय 26 ता जाति जनगोष्ठीखौ लानानै खामानि मावदों जाय खामानिफोरखौ नुनानै नैबे ओनसोलनि गोबां जाति जनगोष्ठीफोरा हेफाजाब आरो मदद होदों जायनि जाहोनाव दिनै लोब लोब फैबाय थानाय जि इलेक्शन BTR नि बे BTR इलेक्शनाव हेफाजाब आरो मदद होगोन आरो जोङो UPPLआ मेजिक नाम्बार लानानै सरकार बानायगोन बियो रोखा जाबाय दिनैनि तारिखआवथ' जोङो 25 निफ्राय 28 ता बे सिटआव ओरैबायदि मोजां पजिशनाव दङ बेखौ मा होनना बुङो रायजो राजाफोरनि मोनसे सार्भे बे सार्भेनिफ्राय दिनैनि रिपर्ट जे 25 निफ्राय 28 ता सिटआवहा बिराद मोजां मोनसे पजिशनाव दङ बेखौ नोजोर होयोब्ला UPPLआ मेजिक नाम्बार लानानै सरकार बानायगोन बेखौ नुनानै दिनै बेबायदि मोजां पजिशनखौ BPFनि बा अन्य दोलोनि राजखान्थियारि दैदेनगिरिफोरा नुनानै बायदिसिना खोथा बुंनानै रायजोफोरखौ माने गला खालामनायनि मोनसे बिथांमोना बेबस्था खालामबाय थादों खिन्थु हानाय नङा सा चिफ मिनिस्टारा जेरावखि थाङा मानो बाहाय मानसि जायो चिफ मिनिस्टारा जेरावबो थांनो हायो आसामनि गेजेराव खिन्थु दिनै जों BTR नि गासैबो रायजो राजाफ्रा मिथिगौ जे BTC आव चिफ जानांगौआ प्रमद बर' BTC नि रायजो राजाफ्रा BTC आव चिफ बानायगोन प्रमद बर'खौ आरो प्रमद बर'खौ चिफ बानायनांगौबा बाहाय ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखायो जेसांखिनि गोजौआव जिखि बुङा मानो BTC आव चिफ जागोन प्रमद बर' आरो प्रमद बर'खौ चिफ बानायनोब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन 1.5 बोसोरनि सिगाङाव जोङो नरेन्द्र मदिखौ प्राइम मिनिस्टार बानायनो नागिरदोंमोन नरेन्द्र मदिखौ 1.5 बोसोरनि सिगाङाव प्राइम मिनिस्टार बानायनो थाखाय जोङो बिबारनि सावगारियाव भट होदोंमोन एबारै जोङो प्रमद बर'खौ चिफ बानायगोन प्रमद बर'खौ चिफ बानायनोब्ला ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगोन बेखौ दिनै गामि गामि रायजो राजाफोरा मिथियो नेक्स्टआव आरो एसेम्बलि इलेक्शन फैगोन जेब्ला एसेम्बलि इलेक्शन फैगोन एसेम्बलि इलेक्शनाव बेहाय चिफ मिनिस्टार सोर बानायगोन बाहाय बिनि थांखिखौ 26 आव गरन्थ बा थिक खालामगोन गतिके रायजो राजाफ्रा क्लियार सब बुजिबाय गतिके बाहाय फैबाय थानाय BTC नि इलेक्शनाव ट्रेक्टरनि सावगारियावनो रायजो राजाफ्रा भट होगोन दा बेखौ दिनै थांखि लानानै भटआल' जानांसिगौ अब्लानो बे खामानिया रोखा जासिगोन दा बे खोथायाथ' आंल' बुंनाय नङा रायजानो बुंदोंबा रायजानो जुदि बुंदोंब्ला बे नंगौबो जानो हानाय रायजोआनो ट्राइबेल संघआनो जुदि बुंदोंबा बे नंगौबो जानो हानाय आं नङा होनना बुंबाथ' जानाय नङा आं जुदि गाइखेरखौ गोसोम होनना बुंबा सोरबा बेखौ बिसास खालामगोन नामा बेखौथ' बिसास खालामनाय नङा गतिके सोरबाया जुदि माबा मोनसे
बुंनायखौ रायजो राजाफोरा बियो गाज्रि जादों होनना बुंनायाव आंबो जेब्लाबो समर्थन दङ बेखौ नंगौ होनना बुंनांगोन गतिके बियो आंनिफ्रायबो स्पष्ट रायजोआ जुदि बेखौ नंखाय मोजां जायाखै होनना बुंदोंब्ला रायजो जेरै थाङो जों बिदि थांनांगोन आंनि बाथ्राया बेल' थेंक इउ